खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं आयै नों। खन्थाइखौ लिरदों सामिर बर' आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। आयै आयै नों आंखौ दिनै मानो जोनोम होना आरो अननाय होना नों आंखौ मानो दिनै हारसिं जायखारलांखो नों आयै आयै दिनै बे बुहुमाव सोरखौ आइ होननानै गाबज्रिबावनो आयै आयै नोंदि आंखौ उन्दै समाव थाम्फै अरसि मोस्रोम अरसि जोथोन लाबोदोंमोन नों आयै आरो बेल' नङा आयै नों आंखौ दावखा लांसि सिला लांसि जोथोन लाबोदोंमोन नों आयै नाथाय दिनै मानो आंखौ हरखाबै नागारलांखो नों आयै आयै फोरोंबावदोंमोन नों आंखौ उन्दै समाव आसि थुयै थुयै नोंनि गोदै रावजों गाराङाव गाराङा गुसुंनि आयै नाथाय दिनै आं हारसिं जानांबाय आयै आयै फैगोन जोनोमाव नोंनो आंनि बिमा महरै जोनोम लाफिन नों आयै। एसेनोसै खन्थाइया। गोजोन्थों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो फेसबुकआव नायदोंब्ला जोंनि जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक, फल' खालामदो। एसेनोसै गोजोन्थों।